रंजालि बैसागु हारिमु आफादनि दैदेननायाव बाव बैसागु बिदाय फोरबो खुंदों। बिनि बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन, आलासि बिथांमोन, सिबिजाथाव हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजा, आइ आफा बिदा फंबाय बयनोबो बैसागुनि सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। जानो हागौ माने बिराद खाबदाबै माने बे बैसागु बिदाय बैसागुआ थांथारनोसै, बेनि थाखाय बैसागु बिदाय बेखौ बाव नै बिथाङा आफादगिरि गगन दैमारि, बिथाङा आफादगिरि नेहाथारि दं कमल नार्जारि, बिथांमोनखौ लानानै जोंना दुगानि नाम मोजाङा माथाय बिटिसिनि अनेक मानसिखौ लिंदोंमोन। प्रेस मोसाहारिखौ फैगोन खोमा होनना सानदोंमोन आङो, माने सफैखोना सफैदिया, माखासे सफैदिया आरो हयथ' गाबोन जोंहा केबिनेट दं, क'क्राझार सहैनांगौ, बेनिखायनो सोरबा सोरबा माने फैस्लाब हायाखै। आंबो थांगोन, फुङाव थांनो हायो, जेबो नङा। दा रायजो राजा नोंथांमोन, बर'नि हारिमुनि जि बाथ्रा, बे हारिमुनि बाथ्राया दिनै बयजोंबो बाख्नायजानाय, मुलुगनाङै माने गोसारनाय। जों गोदो सोमावसारनाय समावनो बुंबाय थादोंमोन, जों बिराद मोनसे खोथाखौ बुंबाय थादोंमोन, बे जाबाय जोंनि बागुरुम्बा मोसानाया रासियाव थांनांगौमोन। हारसाफ्रा थगायनानै जोंनि मोसानायखौ लाङाखै, बिहुखौसो लांदों। बेनिफ्राय माने जेबो जायाखिसै। उनाव दा बयबो नुबाय, भारतनि गाहाय मन्थ्रिया नरेन्द्र मदिया बागुरुम्बा दोहौ नायनो गुवाहाटीसिम खारबोनांदों। जोंनि हारिमुनि गुबुन गुबुन बिथिंफोर, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, मोनफ्रोमबो दिनै सारा भारतबर्ष आरो मुलुगनाङै मानसिफोरनि जिथु किउरियसिटि, मिथिनो लुबैनायनि गेजेराव थादों। आरो जोंनि ओंख्रि गोथाव संनो रोंनाया दिनै मोनसे इक'नमिनि रांखान्थियारि बिथिंनि बिराद गिदिर मोनसे लामा आरोखि सफैनो हाबाय। जोंनि धोरोम बिथिं, बाथौ धोरोम, बे धोरोमखौ दिनै एकदम अमित शाहया थेलामारायाव नायफैदों। थांनाय अधिवेशनाव बाथौ थानसालि लुनो फैसा फोसावनो गोनां जादों। गाबोन जोंहा केबिनेट सिटिं दं, इसि बाव जोङो बिटिसिनि कालचारेल डिपार्टमेन्टआव, आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय दानि जि पपुलेसन सेन्सास जानो नागिरदों, बे पपुलेसन सेन्सासाव जोंनि धोरोमखौ बाथौइजिम होननानै लिरनो मोननांगौ होननानै जों मोनसे प्रस्ताब हरनो नागिरदों रायजोफोर। मानो होनबा जोंनि बाथौ धोरोमखौ मागो दाननि नैथि गोथार मंगलबार सानखौ जिहेतु स्टेट हलिडे होखाबाय, दा बे हिसाबै जोंनि बाथौ धोरोमखौ, बाथौआव धोरोमारि जाय बर'फोर दं, बर' फिसाफोर दं, बे बर' फिसाफ्रा गावनि धोरोमनि जिथु कलम थागोन, बाव जों गोदो हिन्दुइजिम होनना लिरबाय थादोंमोन, दा जों बाथौइजिम होननानै लिरनो मोननांगौ। होमबाना सेन्सासाव ओंखारनोसै बाथौआरिया बेसेबां दं। दा बेखौ जोङो नोजोर बोनानै बे मोनसे प्रस्ताबखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया दानि पपुलेसन सेन्सासाव बे बाथ्राखौ सोनो नागिरदों। दा जों रायजो राजाफोर
जोंनि बागुरुम्बा बारदै सिख्ला मोसाग्लांनाय दाउस्रि देलाय बालाहामा मोसानाय आरो गोदान गोदान मुद्रानि जेफोर मोसानाय बे मोसानायफ्रा माने मानसिफोरनि नोजोर बोनो हानाय जेब आरो बेखौ जोङो बिनि इतिबृत्तफोरखौ लिरनानै बिनि सिनपसिसफोरखौ लिरखांनानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया कालचारेल एफेयार्स सांस्कृतिक मन्त्रालय बाव जोङो जमा होजोबगोन। जोंनि अस्तादफोर सला अस्ताद कामिनी कुमार नार्जारी आरो गोदान गोदान बारलांफायालागै बे अस्तादफोरनि जिउ खौरांफोरखौ लिरखांनानै जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया कालचारेल डिपार्टमेन्ट आरो नैबे आसामनि जितु शंकरदेव कलाक्षेत्र बावबो जोङो बे माबाखौ जमा होनो नागिरगासिनो। जोंनि हारिमु जोंनि गाननाय जोमनाय जानायनि अनलानि प्रिपारेसन बेखौ बोरै सङो बेफोरनि डेमनस्ट्रेसन बेखौ ससियेल मिडियायाव सारा पृथिबियाव जाहाथे गोसारहोनो हायो। फरेननि मानसिफोर फैबा जाहाथे बे ओंख्रिखौ नागिरनानै जानो रोङो। माबे माबे जायगायाव अनला मोनो, दाउ सबायखौ माबे माबे हटेलाव मोनो, बाजै हटेलाव मोनो, हिमालयाव मोनगोन। बैराय खालामनो जोङो नागिरगासिनो आरोखि। दा बिदिनो जोंनि रांखान्थि बिथिंखौ जोङो दावगाहोनो हायो। आरो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि जितु फिथिबा इन्दि खुन्दुङा दिनै पृथिबिनि सबसे दाम गोसा खुन्दुं जाबाय। दा बयबो एम्फौ फिसिनायनि थाखाय नाजानांगौ। नैफोर दा माइनावस्रि ओरै बिराद हा लाम गोग्लैनानै दं, बेफोराव इन्दि फां गायरायजोफोर। आङो सेरिकालचारखौबो लानो खायदा नायगासिनो डिपार्टमेन्टखौ। माने एम्फौ फिसिनांगोन, माने दैलि बिनि कुकुन फिथिबा कुन्टेल नांगौ जोंनो दा, आरो बिराद दाम गोसा जाबाय। आरो एकदम मास मोनसे खम समावनो लाखपति जानोबा बे एम्फौखौ फिसिनांगोन रायजोफोर। मानो होनबा साइन्टिफिकेलि बैज्ञानिकआव सिख्रिनि जिउ चक्रआ जों लेखायाव फरायना मोननाय मास मोनसेल'। बिदैनिफ्राय ओंखारगोन, एम्फौ जागोन, बिलाइ जागोन, बेनिफ्राय मोननानै थोबनाय। जौनि जि एमाव बे मोनसे पेटेन्ट। जोंनि गोदोनि आबै आबौमोना माबादि खान्थाल बिलाइ दिंखिया बिलाइनि कम्बिनेसन होनानै बे एमावखौ बानायदों, बेखौ दानो आमेरिकाया मोनलांबा आरो सोरबा हारसाफ्राबो लांनानै जोंनिसो होनना बुंगोन आरो बिसोर मेचिनाव लांना मिहि टेब्लेट बानायगोन एमावखौनो। होमबाना जोंनि आखायाव थानाय नङा। जि पद्धतियाव बे जौ मावनाय बे माबानाया बैज्ञानिक बोरै खफ'खौ जाहोलायनानै डिस्टिल बानायनो रोंनाय, दा बेखौ जोङो बिटिसिआव लाइसेन्स होनांगौ होनना बुंबाय थादों। जों गोदोनो बुंदों। गोदो एजिपि गभर्नमेन्ट फैबा आसामाव सुलाइमुदनि लाइसेन्स होदोंमोन। आरो जोंना ट्रेडिसनेल जितु जौ फिसिनाय, जारौ जौ फिसिनाय माइब्रानि, दा बेफोरखौ जोङो एखे दिल्लीयाव माबायाव लांनानै प्रगति मैदानाव दिल्लीनि जोङो डेमनस्ट्रेसन होखांबाय। मानसिफ्रा लोंनानै जोङो बुंदों बेखौ लोंबा डिसेन्ट्रिबो गायो, गोथावबो। बथलसेयाव 50,000 जौ फिसिनाया इन्टारनेशनेल मार्केट। बेखौ मानो गारनो? बेखौ गारनायनि खोथा गैया। एम्फौखौ फिसिनांगौ दा लार्ज स्केलाव, जौआ संनांगौ। दा जौ संनायखौ लाइसेन्स होबा आंनि गामि देवलखुसि रङिया, बेनिफ्राय गुवाहाटियाव माबा सारिगान खोमालायना जौ फानहैयो बर' हिन्जावफ्रा। बिदिबो जानाय नङा आरोखि। होमबाना जोंनो बायनो हाबाय जौखौ लाइसेन्स मोनोबा, जोंनाव होफैदो, गुवाहाटिसिम थांनांला। बेबादि जानांगौ। जोंनि मान सन्माननि खोथाबो बासिगोन आरो
थाखा फैसा आरजिनायनि बिटिसिआ रेभिनिउ मोनगोन बेबादि जागोन। जोंनालायनो गाज्रि जोब बिदि सानफ्लांनाया बिराद दुखुनांथाव बाथ्रा। गोदो साम' सोबनो लाजिनानै हारसाफोर फैना होबा सिथ्लाव न'आव खारलांनानै सोबहैनायमोन जोङो। दाथ' गुवाहाटियाव सोबनानै फैदों आं मैया बाजै हटेलाव साम'खौ। साम'आ इन्टारनेसनेल। बै साम' ओरै जुनाखं साम'खौनो थाइलेण्डफ्राव सागरनि सि फुड होनना बेखौनो फानो। बिराद दाम गोसा, बायना जानो हालायलायोसो। दा जोंनि जानायफ्रा इन्टारनेसनेल जोब। अमाया इन्टारनेसनेल। अमायाथ' ओरैनो अस्ट्रेलियान अमा माबा अमा होननाय दंखायो, गासिबो इन्टारनेसनेल जोब। दा ओंखायनो जोंनि जिथु ट्रेडिसनेल फुड आइटेम बेफोरबो जोंनि फैसा खामायनायनि, थाखा फैसा बुथुमनायनि मोनसे मोजां राहा लामा। बेफोरखौ जोङो गारनायनि खोथा गैया। दिनै बोरै जों गुवाहाटियाव साम' फानहैनो हाखो हटेलावनो? गोदो लाजिलाबायनाय साम' सोबनो, गाहरि खावा खामुक खावा जानानै एखेबारे गोदाव सोराव जायोमोन। दा बेफोरो मिथिस्लाबैनि थाखाय जानायमोन। रायजोफोर हारिमुनि खोथाखाय बे खोथाफोरखौ बुंदों। दा ओंखायनो गोसोखौ दाद खालामनानै, गावनि सायाव फोथायनानै, गावनि ट्रेडिसनखौ नि सायाव माबादि जोङो बांसिन थाखा फैसा खामायनायनि लामा लानो हायो आरो मा लामा दंबावो। एम्फौ फिसिनायखौ होनबाय आङो, ओंख्रि गोथाव संनानै फाननायखौ बुंबाय। जोङो क'क्राझाराव थाबा गोलोम बोथोराव एसे दिगदार, बेनि टेकनिकेल माबाखौ दिहुननांगोन। एसि रुम बानायनाबाबो फिथा दखानफ्राव बोसोरसेनि ओंखामखौ गोजां बोथोरावनो मोनो होनदां क'क्राझाराव लामा लामा फिथा सावनानै फाननायफ्रा, नङा होमबा? दाउदै घुगनि फिथा उदाहरना लानायखौ आङो गोदोनिफ्राय नुबाय थादों। दा नै फिथा सावनानै फानग्राफ्रा बर'ना सोब मोनजाथारै गोरिबासो फिथा सावो होननानै लायो जोङो। दा सोरबा फिथा सावनानै फानबा एसे लासिं सिं मोननांगौ बादि जोंनाव अनेकनाव साननाय थादों। बिदि नङा रायजोफोर, बे मोनसे बिजनेस। जोंनि फिथानि ट्रेडिसन आरो जों दा साहा दखानाव जेखौ जाबोदों, माबालायनो गजा, सिंग्रा, लबंग, मा होनो रसगल्ला, बेफोर जोंनि नङा। आनहाइजेनिक, निमखि जाबानो उदै दुखांखानो नागिरो। दा जोंनि फिथाखौ जाना, दा फिथाखौ बोरै जोङो हटेलसिम लांनो हायो? बेबादि ओरैनो जुग्रुब जुग्राब बे माबायाव हाथायाव सावनानै फाननाय नङा। स्टेन्डार्ड फिथा दखान बोरै बानायनो हायो बिनि खायदाफोरखौ जोङो साननांगोन। आपग्रेड खालामनो थाखाय जोङो खामानि मावनो हानांगोन रायजोफोर। दा ओंखायनो गोलाव बुंला, मोसानाय नायनोसैलाय, झुमुर मोसानो होगोन होनना बुंदोंमोन दहाय एनाउन्सआव। दा झुमुरखौ नायनो मोनसिगोन होननानै आङो सानदों। आङो रायजोफ्रा एसे एसे हमनो हादोंगोन। आंबो राङापारानि खावसे, बाक्सानि ओरै गरेस्वरनि तामुलपुरनि खावसे, राङापारानिबो खावसे आङो। दा जे राङापारायाव न' लुबाय,